सेंग्रा कांग्रेस कमिटिनि आफादगिरिमोन। बेनि उनाव जाबाय डिमाकुसियाव फरायसा आफादफोरा बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनो जिल्ला बिखनायनि गोसोखांलाय गथायदों। डिमाकुसिनि रादाब बियो। बेनिफ्राय NSCN-IM नि गाहाय थुइनगालें मैभाया ICU आव दङ। बिथाङा लोमजादों, एसे गोब्राब जादों, बेखायनो डिमापुरनि मोनसे हस्पिटालनि ICU आव दङ। बेनि उननि रादाबा जाबाय ढेकियाजुलि पुलिसा आयेन बेरेखा गं 10 कार्टुननि बिलाथि जौ हमदों। बेनिफ्राय गरेस्वराव मा 44 अमाया आफ्रिकान स्वाइन फ्लु जादों, थैदों आरो आफ्रिका स्वाइन फ्लुजों। बेनिफ्राय मा 32 अमाखौ सोरखारा बुथारदों स्वाइन फ्लु जाजानो गिनानै आरो बा जाबायमोन बिसोरो। बेनिफ्राय स्वाइन फ्लुनि भेक्सिन दासिमबो दिहुनाखैनो। दा होमबा स्वाइन फ्लु जाबानो अमाफ्रा रोदाव थैसिगोन अना खानानै। बेनिफ्राय बिसोरनि बिगुमाफ्रा जोबोद खहा जासिगोन, अमा फिसिग्राफ्रा। बेनि उनाव दङ आसामाव गोदानै 1595 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभा मोनदों आरो रादाब मोनसेया जाबाय मा बेहायनो 23 मा थैदों। गोदानै मोनदों पजिटिभखौ 1595नियाव आरो थैदों 23। बेनिफ्राय गावनि असे बिसिखौ दानथारनो नाजानायाव 13 बोसोरनि सिख्लासाखौसो गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। बियो गसाइगावनि रादाब। मा होनबावनो, मानसिफोरा मेन्टेलिटिफोरानो बोरैबा जालांबाय। जौ लोंनाय, ड्राग्स सोबनाय आरो खामानि मावा थानानै थाखा फैसा गैयियाव बिसिनाव बिनानै मोनैनि रागा जोंनाय। बे महाराष्ट्रआव गोब्राब अखाजों गोबां सुबुंनि जिउ खहा। दासिम 200नि खाथियाव थांहांबाय, 150 बारबायानो। बेनिफ्राय बिजनीआव जोंमा रेसिडेन्सियेल गोजौसिन फरायसालियाव बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोनां मेल जथुमदों। बेहाय मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दरेन बर' आरो गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' बिथांमोना नुजाथिदोंमोन। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय लोगोआरि जोलुर गेलेनाय बानजायदों डिमाकुसियाव। अदालगुरि सिनियर हानजाया 2 गलाव देरहादों। स्पेननि गोख्रों टेनिस गेलेगिरि राफेल नाडालखौ गुबुन टेनिस गेलेगिरिफोरा गाहायाव दोननो हायाखै। बेखौ माने डिग्रेड खालामनो हायाखै आरो राफेल नाडालखौ। बेनिफ्राय चेम्पियन लिगनि मेच गेलेनायाव PSG हानजानि नेइमारा गोबाङै मुं आरजिना लानो हाफिनदों। बेनिफ्राय बेहाय सुजुथायाव दङ बयबो गावनि जिउखौ गाव लुबैनाय बादि जाजानो लुबैयो। बेनिफ्राय मोनसे रादाब मुलुगनाङैनो 500 कौटि मबाइल फन बाहायगिरिजों सोमोन्दो दं। बे इंखं रादाब बिलाइनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय। दानिया जों थांदिनि अग्रदूत रादाब बिलाइयाव। बेहाय मैखोम रादाबा दङ अध्ययनत নহয় मेसेजिंतহে ব্যস্ত 90%। मानसिफोरा होनो जे मबाइलाव लेखा फरायो, मबाइलाव माबा नायो, माबा गियान सोलोङो बेबादि। नाथाय गोबाङानो मा खालामो, मबाइलाव गाज्रि सावगारि आरि ओमफ्राय मेसेज हरलायनो आरिनायसो खालामो। दा बेहाय मोनदों गोबां गथ'फोराल' नङा, माने लाइमोनफोराल' नङा, गेदेरफोराबो फरायनायाव नङा मेसेजिंआवसो बाहायो 90% मबाइल बाहायगिरिफोरा। बेनिफ्राय देशत प्रथम भटारक उत्कर्ष दियार अपराधत कारादण्ड सांसदक। गावनि भटारनो
घुस होदोंमोन गावनो जाहाथे भट होयो बे दायाव सासे माबाखौ एमपिखौ हमनाय जाबाय आरो जेल खानायाव हरबाय। बेनिफ्राय मोनसेया जाबाय मा आन्दोलनेर दाबि पुरनर धारणा आतरिल आन्दोलनजों दाबि सुफुंनायनि जि आइडिया बियो गैया जाबाय। मानो होनब्ला तामुलपुर चिकित्सा महाविद्यालय आधारशिला स्थापन कोविडर मृत लोकर आत्मीय साहाय्य प्रदान आसनि मुखली केंद्रीय गृहमंत्री शहर उत्तर पूर्व वैचित्र्य भारतर सम्पद जे मैखोमै आन्दोलनेर दाबि पुरनर धारणा आतरिल। बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा कला मनोहर आतंक त्रस्तमान बङाइगाव उत्तप्त परिस्थिति सृष्टि। बेनिफ्राय मा गोसोम मानसि सोरबा होनो सखन्द्रा सोरबा होनो मानसि लांखारग्रा सिख्लाफोर लांखारग्रा गथ' लांखारग्रा बेबायदि जिखियानो जादोला बिनि उनाव फैबाय कोविड आक्रांत हो विशिष्ट शिक्षाविद डॉक्टर नीरू हाजरिकार देहाबोखान सासे सोलोंथाइजों लोब्बा थानाय आइजो डॉक्टर नीरू हाजरिका होननाया कोविडआव गोग्लैनानै रुंसारि जालांनांबाय दुखुनि बाथ्रा। बेनिफ्राय हेपाटाइटिस बी HIV-কৈ 100 गुण अधिक संक्रामक रोग। HIV बे ह्यूमन इम्यूनिटी भाइरास मोनसे HIV बियो हेपाटाइटिस बिनिख्रुइ गोख्रोंसिन नङा हेपाटाइटिस बियासो गोख्रोंसिन बे बांसिन साग्लोबो। बेखायनो हेपाटाइटिस बी निफ्राय जोङो जोबोद साबधान जानानै थानांगौ। बेनिफ्राय आगतिया जामिनर बाबे आवेदन 2 खुरा माफियार लगत बितर्कित आरक्षीर जे जौ फालांगिफ्रा जामिन नागिरदों आरो बेहायनो पुलिसजों नांलायनाय जादों। 2 लाख कोटिर अधिक टकार अनियमर सन्दर्भत उत्तर नाय असम सरकारों केक CAG मा मोनदों जे आसाम सरकारा 2 लाख कोटी टाकानि मोनबो मा होनो हायाखै फिन होनो हायाखै फोरमान होनो हायि बादि जादों। एबार गुवाहाटी रेलवे स्टेशनते हिखु महिला हह 9 रोहिंग्या आटक सा 9 रोहिंग्या माने म्यानमारनि मुस्लिम मानसि बिसोरो ओजों म्यानमारावबो फायखि हानजाफोरनि सोरखार अत्याचार सोलायगासिनो दङ बेनिफ्राय खारखुमानानै फैदों आरो दस्रायाव थांनो नागिरदों भारतनि दस्रा जायगायाव बिसोरो गुवाहाटी रेलवे स्टेशनाव गाखोनो नागिरदोंमोन रेलाव नाथाय पुलिसा हमनो मोनो। बेनिफ्राय जाबाय मा আজি 24 घन्टा अइल अवरोध मरान छात्र हान्जाया दिनै 24 घन्टा रेल माबा रेल नङा थाव सोदांनाय बा थाव हरनायखौ बन्द खालामनो आखायाव लादों। बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय जे नैबेहाय आफगान सीमान्तर सेना नियोग प्रक्रिया आरम्भ पाकिस्तानर संकेत काबुल पाकिस्ताना सिङाव गाज्रि आखाइ दंखायोमोन चाइनाजों लोगो नांनानै आफगानिस्ताननिफ्राय आमेरिकानफोरखौ होखारनाय आरो गावसोर दखल खालामनाय। दा पाकिस्तानी सरकारा इमराननि सरकारा आफगान बर्डाराव गावसोरनि सान्थ्रिफोरखौ दोनहैलाबायदों। बेफोरखौ नुनानै आफगानिस्ताननि जि सरकार बेयो गिदों। बेनिफ्राय केरालार ईश्वर मुख्यमंत्री विजयन मन्दिर बाहिराव बेनार अराक्ले बितर्क मन्दिरनि बाहेरायाव केरालानि चिफ मिनिस्टारखौ केरालानि इसोर होननानै साइनबोर्ड लगायदोंनो बेखौ लानानै दावरावथ' जाखागोन ना बेरेखा हान्जा दङ बिसोरथ' सुख'नाय नङा आरो सोरबा आनान गसाइ फोथायै दङ सोरबा मन्दिर नङा मस्जिद आरो गिर्जाखौ मोजां मोनग्रासो दङ बिसोरथ' दावराव खालामखागोन। बिनि उनाव जाबाय अयोध्यार पारा विधानसभा निर्वाचन प्रतिद्वंदिता करिब मुख्यमंत्री आदित्य नाथे जे चिफ मिनिस्टार आदित्यआ अयोध्यानिफ्राय एबार बिसायख'थि गेलेगोन गावनि आगोलनि
बियाबनिफ्राय गेलेया बिनिफ्राय आमेरिका दृष्टित महाकाशारि नहय बेजस ब्रेनसन किन्तु कियो आमेरिकानि नोजोराव जेफ बेजस आरो ब्रेनसन मोना महाकाशारि जानो हाया नख्रां दावबायगिरि नङा बिसोर थाखानि बाहादुरियाव ससे बिरलांदों आरो बिनिफ्राय गैया होमबा बिसोरथ' असे नख्रां दावबायारि नंखाथारा नैबे खोथाखौ बुंदों आरो बिनिफ्राय देशत आर्थिक उदारीकरण नर 3 दशक सम्पूर्ण हल 1991 मुक्त अर्थनीति प्रवर्तনৰ দৰে आर्थिक दिशत चमक দিব নেকি प्रधानमंत्री मोदीয়ে যে जी रांखान्थि उदारीकरण जेरै माबायाव खालामदों सभियेट रुसियायाव जे बियो जा नरेन्द्र मोदीया भारतावबो खालामनो लादों दा बियो समक जाहोनो हागोन ना हाया बेसो जादों गोब्राब दङ समक जाहोनाया बेनिफ्राय होनदों मा सारा मुलुगनि बियो एदिনত बिश्वत 4.89 लाख हल कर'नात आक्राন্ত আৰু 8173 জনৰ मृत्यु सानसेयावनो सारा बुहुमाव 4.98 लाख कर'नायाव गोग्लैदों आरो थैदों 8173 बेसेबा थैदों बिनिफ्राय जाबाय मा अभियुक्त कुन्द्रार बिरुद्धे साक्षी দিব तेवरे 4 कर्मी दाबी आरक्षीर जे पुलिसा दाबी खालामदों जे कुन्द्रानि 4 मानसियानो बिनि बेरेखायै साक्षी होगोन गाज्रि खामानि मावखादों जेला राज कुन्द्राया शिल्पा शेट्टीनि फिसाया बे बिनिफ्राय आरक्षीर जेराद अंखलबलि अस्वीकार गहनार बे जोब्बाय बिनि उनाव जोङो फैदिनि विपुल अर्थर बयहापेक्ष निर्मित अलिम्पिक क्रीडाग्रामर परिणति गोबां रां खरसा खालामनानै गेम भिलेज बानायदों अलिम्पिक गेम भिलेज टकिअआव दा बिनि हालोदा मोजां नङा कोनोबातो पर्यटक आको कोनोबातो परिणत होइसे पर्यटन स्थलित गोबाङानो मा मानसि दुमसि गैया थाग्रा गैया ओरैनो बानायगारनाय जाबाय बिनिफ्राय जाबाय भारतीय प्रत्यक्षा अनुहरी मेरी सिंधुर आरम्भनि भारतारिफोरा जि आसा खालामदों मेरी कम आरो पीवी सिंधुनिफ्राय बिसोरो गिबि गेलेजेननायाव गावसोरनि देशनि मानसिनि आसाफोरखौ सुफुंनो हानाय बादि खेला गेलेनो हादों मोजां जादों आरो ना माबायावसो प्रि क्वार्टारफोरावसो हाबहैदों दायो फाइनालाव नङा बिनिफ्राय टेबल टेनिसआव मनिका बात्रा जययात्रा टेबल टेनिसआव मनिका बात्राया देरहासारलांगासिनो दङ पुरुषर एকক हाखात बिदाय लले साथिना किन्तु हौवाफोरनि बेलायाव हौवाफोरनि खेलायाव साथिना जेननानै थालांनांबाय बिनिफ्राय रोइंगर सेमित भारतर अरविंद सिंह अर्जुनलाल बिनिफ्राय पुरुष बक्साৰৰ ব্যৰ্থতা অব্যাহত বিকাশৰ পাছত প্ৰথম ৰাউণ্ডতো বিদায় মনীশ্বৰ আজি আৰ্চাৰী ফেন্সিং হাতৰত ভাৰতৰ খেল बिनिफ्राय हकीत अस्ट्रेलियार बिरुद्धे 7-1 परास्त भारत नै भारतआ नैथि खेलायाव जेनबाय अस्ट्रेलियानि बेरेखायै गेलेनायाव 7-1 गलाव दुखुनांथाव बाथ्रा लाजिथावबो बिनिफ्राय मोनसेया जाबाय मा शुटिंआव भारतर व्यर्थता जि माबा सिलाइ गावनाय बेहाय भारतनि जि मावदिन्थिनाय बियो गोजोनथाव नङा गाज्रि प्रारम्भिक पर्यायते पराजय महिला शुटारार आइजो सिलाइ गावग्राफोरा गिबियावनो जेनदों दा बेखिनियानोसै माबानिफ्राय मोनसे रादाब मीराबाई सानुनिसिम मीराबाईलै 1 कोटी टकार पुरस्कार मणिपुर सरकारा मीराबाईया अलिम्पिकआव रुफानि मेडेल देरहानायनि थाखाय बेनो मणिपुर सरकारा 1 कोटी रां बान्था फोसावबाय दानिया जों फैदों असमिया प्रतिदिन
नाव ते अखमिया प्रतिदिनाव दङ नैबे गिबियावनो बुधबारे दिल्लीत ममतार बिरोधी सन्मेलन फैगौ बुधबार खालि ममतानि दैदेननायावनो दिल्लीयाव बेरेखा हान्जानि जथाय जागोन जथुम जागोन संसदर अधिवेशনৰ মাজতে तत्परता 26 বিজেপিক উৎখাতৰ লক্ষ্য थांखिया जाबाय 2024 मायथाइनि जि भारतनि इलेक्शन बे इलेक्शनाव बिजेपिखौ दिल्लीनिफ्राय होखारनाय बिनिफ्राय जाबाय आन्दोलन सन्त्रासबाद अस्त्र सलनि बिरामहीन बिकाशर पथ लैसे अखमे कलाक्षेत्र तामुलपुर मेडिकल कलेजर आधारशिला स्थापन अमित शाह मैया तामुलपुरनि जि मेडिकल कलेज नि फाउंडेशन स्टोन अन्थाइ खाम्फा गायसननाय बेखौ शंकरदेव कलाक्षेत्रनिफ्रायनो भार्चुअल राहाजों खालामहरदों बिनिफ्राय बहाय होनदों मा आन्दोलन सन्त्रासबाद अस्त्र सलनि बिरामहीन बिकाशर पथ लैसे अखमे आसामा दिनै आन्दोलन गैला बिनिफ्राय थिउरियानि हाबाफारि गैला इनिफ्राय हाथियारनि झनझननिबो गैला खालि दावगालांदों जौगानायथिं सिगांलांदों बे खोथाखौ बुंदों आकाशत जन बेलितरा तखालैके अखमिया भाषा थाकिब बुंदों इसे दरजे थंसिया बुंदों गिदिर लिरगिरि बिथाङा असमिया थुनलाइनि बिथांमोना नखराङाव अखाफोर सान हाथरखि थाजासिम बुहुमाव असमिया रावा थांनानै थागोन मोजां बाथ्रा ते बिनि उनाव फैबाय जोङो नैबे मोनसे रादाब मानकासारनि बियो ठाकुरनबाड़ी गांव पंचायत प्रधानमंत्री आवास योजना दुर्नीति मानकासारनि बेहाय बिदि दुर्नीतिफोराथ' जाखागोनानो जोंनावनो जिबादि जादों आरो इफोरावथ' जागोनानो बे ओरैनो गिख्रंथाव आरो बिनिफ्राय मोनसे रादाब सम्पूर्ण नहल धिं हिलघाट मथावरिर काम धिं सिलघाटआव मथावरिनि खामानि मावनाय जादोंमोन बे खामानिया जाफुङाखै दैलाङासो बेसेबा फैबाय इनिफ्राय देखक अग्राधिकार दि अमृत महोत्सवत लग अमृत संकल्प बे देशखौ दैदेनलांनांगौ आरो अमृत महोत्सवआव अमृत संकल्प लानांगौ होननानै बुंदों सिङाव मा दङ मा खोथा बियो बेखौ सिंनि लिरनायफोरखौ गाहायनि लिरनायफोरखौ फरायबा मिथिगोन नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायनानै मिथिनानै लादो बेनिफ्राय इंराजीली गीत तर्जमा हले नोबेल बटार बाबे मनोनीत हलेहेतेन भूपेन हाजरिका पाठशालार जनाकी मेलात कमल कटके होननाय सासेया बुंदों जे इंराजियाव जुदि भूपेन हाजरिकाया मेथाइफोरखौ दानस्लायोमोनबा बियो नोबेल बान्थाखौनो मोननो हागौमोन बे बिनिफ्राय मोनसे दुखुनि बाथ्रा गिख्रंथाव बाथ्रा हुकाय गयसे ऐतिहासिक सान्दुबि बिलोआ रानलांनो हमदों मा जाहोन एसेबां धोनि राखालदुबिनि बिलो बेबो थैलांनो हमदों सोरखारा जेबो नोजोर लायाखै बिजनि फालांबारिनि खाथिनि कालपानि बिलो बेबो थैलांनो हमदों ते सोरखारा बेफोरखौ फोथांनांगौ मानोना बेफोरखौ जोङो टुरिज्मआव बाहायनो हायो बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय এইবাৰ म्यानमारक बहतिया करार पां सिनर चीन हादरा गुबुन मोनसे खैसारि सादोंलाय जे म्यानमारखौ मोनसे गावसोरनि खोथायाव जलाय सिखारलाय खालामग्रा येसमेन खालामग्रा हादोर आरो जाथि खालामनो नागिरदों आरो जानांगोनबो चीन देशनि जि खायदा बेनिफ्राय रादाब जाबाय हिमाचल प्रदेशर किन्नौर जिला टेम्पर अपराध खही परिल हिल माटी 9 गराखिर मृत्यु हाजो गिसिखादों टेम्पो सायाव आरो बिनि पेसेन्जारफोरा दुखु मोनदों जखम जादों गाज्रियैनो बिनिफ्राय
বিহাৰত মাৰপিটত নিহত প্ৰেমিক কিশোৰ প্ৰেমিকাৰ ঘৰৰ চৌহদতে হৎকাৰ কৰিলে মৃতদেহ बे गोसोथोलायनायफोरनिसै बे गोसोथोनाय हौवाखौ सिख्लानि न' सौहदआवनो माबादों जाहैबाय सत्कार खालामदों इनिफ्राय आफगानिस्ताननि मोनसे रादाब बाल्क प्रदेशत खेनार हाथत 81 तालिबान निहत सान्थ्रिनि आखायाव आफगानिस्ताननि सान्थ्रिनि आखायाव 81 तालिबान थैदों मैया ओमफ्राय आफगानिस्तानाव 31 खन प्रदेशत 2 खोन्दो आयेन जारि आरो 31 हादोरसायाव आफगानिस्तान सरकारा मोनायाव कर्फ्यू होदों बेनिफ्राय खेलानि रादाब माबा गुबुन दं नामा नायनि नैबे অসমত স্থাপন কৰিব হেৰিটেজ বাংলো IHCLৰ মুখ্য কাৰ্যবাহী বিষয়া পুনিত চাটৱালাৰ মন্তব্য आसामाव गायसनगोन फज'गोन हेरिटेज बांला होननाय नोंथांमोना पेपाराव सावगारिखौ नुगोन बेनिफ्राय भारतनि अर्थनीतिर भबिष्यतर पथ 1991 गय जटिल आगोलनि जोंनि गाहाय मन्त्रि डक्टर मनमोहन सिंहआ बुंदों बिथाङा सासे रांखान्थिगिरि बुंदों मा 1991 मायथाइनिख्रुइ बांसिन गाज्रि जागोन दा रांखान्थि हालसाला भारतनि रांखान्थि हालसाल बेनिफ्राय जाबाय बन्दुक बिप्रादत मनु भाकेरर स्वप्नभंग माबा जादों सिलायावनो माबा बोरैबा जादों आरो मनु भाकेरर होनाय जोंनि भारतारि गेलेगिरिफोरा जि सिमां नुदोंमोन बे सिमाङा जाफुङाखै सिलायानो थगायबाय बेखौ बेनिफ्राय चेम्पियनर दरे खेलि प्रि क्वार्टार फाइनालत मेरि कम चेम्पियन बादि गेलेदों फार्स्ट खेलायाव मेरि कमा आरो प्रि क्वार्टार फाइनालाव हाबनो हाबाय बेनिफ्राय जोबथा रादाबा प्रतिदिननिफ्राय काश्मीरत हेनार हंगरखत निहत 3 सन्त्रासबादि सान्थ्रिफोरजों जोंनि भारतारि सान्थ्रिफोरजों गावलायलायनायाव 3 काश्मीरी थिउरिया जिउ गारनांदों बे जोब्बाय दानिया जों गुबुन रादाब बिलाइयाव थांसै नियमिया बार्तायाव बे नियमिया बार्तायाव दङ आन्दोलन सन्त्रासर अबखान घटाय बिकाशर पथत अखम तामुलपुरनि मेडिकेल कलेजनि जे अन्थाइ खानफा गायसननाय बेहायनो जोंनि नखर मन्त्रि अमित शाहआ बुंदों जे सोमावसारनाय थिउरियाथि बेफोरखौ फोजोबनानै आसामा दा जौगानायनि थेंजाय आगान सुरदों बेनिफ्राय होनदों मा 25 बोसोराव अखम सरकार विभिन्न विभागत 2.15 लाख कौटिर अनियम बेसेबां थाखानि अनियम जादों 25 बोसोरनि गेजेराव बीजेपीनि आगोल कांग्रेसनि दिनमोन बेहाय जादों बिनि आगोल एजिपि फैदोंमोन बिसोरनि दिनावबो जादों 25 बोसोर होननानै बुंदों बेनिफ्राय माबाया जाबाय मोनसे रादाबा ISC परीक्षात 99.75% देशर भितर शीर्षस्थान विश्वनाथ थर अस्मिता काकुतिर बिराद मोजां रिजाल्ट ISC आव बिराद मोजां रिजाल्ट खालामदों आसामनि विश्वनाथनि सासे आइजो मुङा अस्मिता काकति बेसेबां पार्सेन्टेज मोनदों बे 99.75% बेसेबां मोनदों 0.25 खम 100% जानो एसेबां ब्रिलियान्ट रिजाल्ट बेनिफ्राय बिटिआर शक्ति साक्षर 2 बोसोर पूर्तिर पूर्बै रूपायन हब सकलो दफा बा बिटिआर शक्तिनि जी दफा माबा नैथि बोसोर खुंनाय 27 जानुवारि बिनि सिगाङावनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबगोन होननानै जोंनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बुंदों गोजोनथाव बाथ्रा मावोब्ला गोजोनथाव मावाब्ला किन्तु दुखु होनाय जागोन बेनिफ्राय जाबाय मा APSC समय मते कोविड परीक्षार फलाफल नापाले कि करिब प्रार्थीये APSC आनजाद जे थिक समावनो जुदि कोविडनि थाखाय रिजाल्ट मोनाब्ला मा जागोन
बेनिफ्राय बटद्रबाद बरगसात साखि जलाय लाभलिनार हाफल्य प्रार्थना लाभलिनानि देरहासातनि थाखाय नामघरफोराव कीर्तनघरफोराव आलारि बाथि सावदों। बेनिफ्राय जाबाय मा अखमेरे काश्मीरनि जाके जाके रोहिंग्या आसामनि गेजेरजों थांदों। म्यानमारनि रोहिंग्या मानसिफोरा अबेसिम थांदों अबाव टारगेट काश्मीरसिम। काश्मीराव आरो बांसिन मुस्लिम मानसि बुंफब होनांगौ बे थांखि मोजां नङा। दा मैया सागु हमजादों माबायाव गुवाहाटी रेलवे स्टेशनाव आरो बदरपुरावबो हमजादों। बेनिफ्राय गखाइगाव घैनियक बुलि निखा खुलिहालायाक दारे उपरजोपरि घाप बिबोनांखौनो बिसि साननानै दानफ्रांदों गसाइगावनि बे अग्रदुतआवबो फरायबाय बेखौ बेसेबां गाज्रि जाखो मानसिफोरा। बेनिफ्राय बकलियाघाट रजा पथारर विवाहित महिला रहिसनक मृत्यु सासे हाबा जानाय आइजो बकलियाघाटनि माबोरैबा थैखो मा जाखो। बेनिफ्राय दौलाहालत आरक्षी सकेट गसपुलि रपन थाना एरियायाव दंफां गायदों। दे जोब्बाय दाना जोङो थांदिनि इंराजि रादाब बिलाइ द सेन्टिनेल याव बेहाय दङ एज ब्लिंकेन हेड्स टू इंडिया ही इज डेपुटी टू रिप्रेजेंट यूएस एलाइज इंटरेस्ट इन चाइना टक्स सावरायगोन। दे मा सावरायगोन आफगानिस्तानखौ लानानै आरो गुबुन इस्युखौ लानानैबो चाइनाजों रायलायगोन आमेरिकाया आरो गुबुनफोराबो। बेनिफ्राय only hard work not आन्दोलन can bring development अमित शाह बुंदों खालि गोब्राबै खामानि मावनायाल' देशाव जौगानाय लाबोनो हायो। बेनिफ्राय जाबाय 16 unicorns 11 billion funding Indian startups rise sons Chinese money बेबो मा रादाब जोङो सिङाव फरायबा मिथिगोन आरो जे चाइनाया माबायदि बिजनेस खालामदों। बेनिफ्राय इन्डियान स्टार्टआप राइज सान चाइनिज मानि चाइनानि थाखा बाहायनानै जे इन्डियान स्टार्टआपआ बिजनेस खालामदों नामा बेसेबां 16 unicorns 11 million फान्डिं। आच्छा बे सेन्ट्रेलनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय। बेनिफ्राय जाबाय बांला रादाब बिलाइ जुगसंख बेहाय दङ जे बेहायबो बे अग्रदुत प्रतिदिनाव जि दङ बेनो जादों थेवबाबो नै बियो गोदान रादाब गुबुन गोरोबि 15 आगस्ट एकसंगे जनगण मन देशभक्तिर अभिनव बार्ता प्रधानमंत्री जेने गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदिया फैगौ 15 आगस्टआव एक लोगो जनगण खनगोन इदि होननानै बुंदों। सोरबा सोरबा खना नालाय खायसेल' नङा एखे थखसे मानसिफ्रा मोनसे हारिना बेखौ खननो बायो। बे असमर प्रतिनिधि जिल्लाय एकटि करे मेडिकेल कलेजर स्वप्न मुख्यमंत्री आसामनि गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया बुंदों आसामनि गंफ्रोमबो जिल्लायावनो गंफा गंफा मेडिकेल कलेज थाथारगोन बे मोनसे सिमां। बे बेनिफ्राय तृतीय राउन्डे मनिका भारतनि गेलेगिरि बक्सार मनिकाया थामथि राउन्डआव हाबफैबाय। बेनिफ्राय खरबरा बंधे तान पड़বে गौ मांसे अमितेर सामने उद्वेग प्रतिবেশীদের माने मोसौ फालांगिखौथ' मोसौ दाननायखौ मोसौ बेदर जानायखौ एसे रेस्ट्रिक्शन होदों बिनि थाखाय मोसौ बेदरा आंखाल जासिगोन बेखौ बुंदों आरो जाग्राफोरा। बेनिफ्राय मोनसे रादाब नगावे बारसे एनकेफ्लाइटिस
एनकेफेलाइटिसआबो गाज्रिथार सासे थैबायनि नगाव बे बांगासिनो दङ मेलेरिया एनकेफेलाइटिस डेंगु बेफोर बेसेबां गिलुबालु कर'नानि समानानो होनजासै जों बेखायनो सांग्रां जानांगौ बिनि उनाव आज देशे फिरसेन सानु मीराबाई सानुआ दिनै देशआव फैफिनसिगोन इहा गेलेनाया जोब्बाय नालाय बे मानो थाबाय थाबावनो एते फैफिनसिगोन आरो मेरी कमा बुंदों एकटा सनार जन्य कर'नार मध्य एसएससि मोनसे सनानि मेडेलनि थाखाय कर'नानि गेजेरावबाबो गियाल'ना जापानाव टकिअ अलिम्पिक गेलेनो फैदों बे प्रथम मेचे सहज जय सिन्धुर हार सानिया मिर्जा जेनबाय किन्तु माबाया पिभि सिन्धुआ मोजाङैनो देरहादों आरो गिबि खेलायाव जोब्बाय जुग संघनिफ्राय दानिया असमिया रादाब बिलाइ असमिया खबर बेहाय दङ बिशिष्ट शिक्षाविद गुवाहाटी विश्वविद्यालयर राजनीति विज्ञान विभागर अध्यापक डक्टर नीरु हाजरिकार परलोक थैबाय नीरु बायदिवा बेयो राजखान्थि बिगियाननि गाहायमोन फोरोंगिरिमोन आरो बेयो गुवाहाटी बुहुम फरायसालिनि बेनिफ्राय भबिष्यते आरो अखम केतियाव विभाजन নহয় मुख्यमंत्री डक्टर हिमंत बिश्व शर्माया बुंदों आसामा आरो मालाबाबो गावस्राबावनाय नंलिया बेनिफ्राय शिक्षा संसदत खल खायसे दयानन्द दुर्नीतिर फाइल दयानन्द पाठक जे मैया फरायनाय जादोंमोन बियो जोबोद केलेंकारि खालामदों बिनि फाइलफोरा दा ओंखारसिगोन गेवसिगोन बेहाय बिनि फाइला गेवबानो मिथिगोन बिनिफ्राय जाबाय जे 2 लाख कोटी टकार अनियम प्रश्न सुधी हायरान केक 25 बছরে उत्तर निदिले राज्य सरकारे आसाम राज्य सरकारा जायखि दोलोनि फैया माने दिनै 25 बोसोर जाबाय 2 लाख कोटी टाकानि अनियम सोरनि दिनाव जानाय रावबो बुङा एजेपिआबो बुङा कंग्रेसआबो बुङा बिजेपिआबो बुङा बेनि उनाव फैदो बिजनेस फ्रेंकलि 5 टका 1 भाग फ्रेंकलि होननाय मोनसे एनजिअ बे बिजनेसआवनो थाइबा थाखायावनो माने ओंखाम जाहोदों मानसिफोरनो आरो जाहोबाय थागोन अदेबानि बियो सानफ्रामबो नङा बियो माबा खालि बाजार दिन खालि रबिबार आरो बुधबार खालि बिनिफ्राय धुबुरीत 25,000 निषिद्ध निशा जातीय टेब्लेट ह ग्रेप्टार ड्राग्स माफिया धुबुरीयाव 25,000 निशा टेब्लेट जों जाबजों ड्राग्स माफिया हमनो मोनदों धर्मीय अनुभूतित आघात होनार कौशल दुष्ट चक्रर माने এই যে মন্দিরफोराव मोसौ बेदर गारनानै दोनहैयो बे बहरिनि काली मन्दिराव दोनहैदोंमोन बेफोरो मा जानो माने गावजों गाव दानलाय सुलाय खालामनाय सैलाय खालामनाय फोथायलायनाय बायहोनाय बे खायदा बेनिफ्राय जाबाय बेखिनियानोसै असमिया खबरनिफ्राय बिनिफ्राय जों थांदिनि दैनिक जनमभूमि बे रादाब बिलाइयाव बेहायबो बे रादाबफोरानो दङ गुबुन माबा दं नामा जोङो नायनि गुणगत माনৰ নহলে কাইলৈৰ পৰা কেঁচাপাত ক্ৰয় নকৰে ফেক্টৰীয়ে যদি मोजां क्वालिटीनि नङाबा साहा बिलाइया नङाब्ला फेक्टरिया बायनाय नङा बे मोनसे माबासो माने सोलो जाहाथे फिसा सा आबादारिफोरखौ खैफोदाव खोख्लैनाय बिसोरो बागानफोरखौ बन्द खालामनाय बा फाननाय बे आरो क्वालिटीया कि सब समय जायो नामा आरो क्वालिटी गैयिखै जायो नामा दा गिदिर फेक्टरिफोरा बेखौ बुंदों क्वालिटी गैयाबा बायनाय जानाय नङा होमबा थैदो फिसा आबादारिफोरा बेनिफ्राय मोनसे होनदोंमा बिकाशर बाबे आन्दोलन जरुरी নহয় जौगानायनि थाखाय उथ्रिसारनायनि थाखाय आन्दोलना नांगौ नङा गोनांथि गैया बे इनिफ्राय दाखालिथ' बेसेबाजोन
40-42 जन हमबाय मोनबाय गथ'फोरखौ चिरांनिफ्राय लांनानै माबायाव फानहैनाय सिक्किमाव फानहैनाय दासिम 38 गथ' गोमानानै दंबावो সন্ধান चिरांर 38টি শিশুৰ দুখনাংথ বাৰ্তা बेनिफ्राय गुवाहाटीत कठोर व्यवस्था ग्रहणर इंगित स्वास्थ्यमंत्री आसामनि स्वास्थ्यमंत्री केशव महन्तआ गोख्रों खालामदों मानोना गुवाहाटीआव आवसारिद्राय जादों बेमारा खमायनो लायो आरो बांफिनो मेलेरिया माबाया कर'ना भाइरासआ बेखायनो गोख्रों खालामनो हागौ बेखौ होनदों आरो बेनिफ्राय मोनसेया जाबाय मा बा आरो बालिर बस्तारि खहनिया रडर सेस्ता जलसम्पद विभागर औवा आरो बालानि बस्ताजों हा खुरखानायखौ होबथानो नाजादों जलसम्पद विभागा हाफुंगोन होनलाय बे बिदिजों बेनिफ्राय मोनसेया जाबाय गुवाहाटी बदरपुराव 26 जन रोहिंग्या आटक म्यानमाৰৰ পৰা ত্ৰিপুৰা সীমান্তৰে ভাৰতত প্ৰৱেশ কৰাৰ সন্দেহ যে म्यानमारनिफ्राय फैदों बिसोर भारताव हाबदों बबाव म्यानमारनिफ्राय आगोल मिजोराम जाबाय इनिफ्राय सोरबा सिदायैनो माबायाव हाबबाय आसामाव हाबबाय सोरबा त्रिपुरायाव हाबबाय बे दा बिसोरो गोबाङा त्रिपुरा भाया जानानै थांनो नाजायो आरो माखासेया गुवाहाटी जानानै थांनो नाजायो बेनिफ्राय अबाव थांनो दहायबो मोनबाय जोङो बे रोहिंग्या माखासेया म्यानमारनि मुस्लिमफोरा एखे काश्मीर होसोदों मुम्बाइ होसोदों बांसिनानो काश्मीर बेहाय मोनसे गाज्रि थांखि दङ काश्मीरी थिउरियाफोरनि बेनिफ्राय मोनसे रादाब पन्जीयन नथका व्यक्तिगत शिक्षानुष्ठाननि बिरुद्धे हरफ रेजिस्ट्रेशन जायै प्राइभेट स्कुलफोरनि बेरेखायै होसिख्रावदों नवम एकादश श्रेणीर छात्र छात्रीर नाम पन्जीयनत समस्या दा बे जेंना जादों बेनिफ्राय जोङो मोनसे रादाब बिलाइयाव थांनोसै दैनिक असम बे दैनिक असम रादाब बिलाइयाव दिनैनि गाहाय रादाबफोरा बे आगोलनिफोरनिजों एखेयानो अब्लाबो माबा गोदान दं नामा दस्रा दं नामा बेखौ नायनि बुंदोंबा कर'ना आतरनाय नीति नियम पालन करि जाओ प्रधानमंत्री मोदी जोंनि गाहाय मन्त्री नरेंद्र मोदीया बुंदों कर'नाया जोबनानै थाङाखै कर'नानि थाखाय जे प्रटोकल नेमखान्थि बेफोरखौ गोख्रोङै मानिलांबाय था मास्क गान ससियेल डिस्टेंसिं लाखि बेखौ होनदों आरो नागालेण्डक बादि आन राज्योरे संघात निष्पत्तिर आखा मुख्यमंत्री नागालेण्डआ अख्राद्राय नामा तारमाने नागालेण्डखौ गारनानै गुबुन हादोरसाफोरजों जि माबा सिमा जेंना बेखौ सुस्रांनायनि आसा खालामदों सुस्रांनो हागोनखौ बेनिफ्राय दायित्व लायै आक्रमणात्मक भूपेन बरा लक्ष्य मुख्यमंत्री बिबान एपिसिसिनि बिबान लानायनि उनावनो बा लानाय लोगो लोगोनो आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि गोदान आफादगिरि भूपेन बराया हिमन्त बिश्व शर्माखौ टार्गेट लानानै होसिख्रावदों बाथ्रा बुंदों बेनिफ्राय जाबाय प्रशासনৰ दमन नीतिर बिरुद्धे हरफ मरान संगठन जे खुंथाय गोहोनि बिगोमाफोर बिसोरो जोबोद दमन नीति लादों होननानै मरान आफादफोरा बिग्रायखांदों बेनिफ्राय जाबाय बहिराज्यत हत्यार बलि मुसलपुराव युवक मुसलपुरनि सासे सेंग्राखौ गुबुन हादोरसायाव फुथारदों खामानि मावनो थांदों बेहायनो फुथारदों खोमा आरो जोङो सिंनिखौ फरायनो हालिया नोंथांमोना फरायनानै लादो बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय हत्यार अभियोग स्वामी हावहेको ग्रेप्टार नबुवारि इमा दासर राज्यजनक मृत्यु आसामनि रादाब बियो सासे गोदान बिहामजोखौनो फुथारदों आरो फिसाय आरो बिखुनजो इसोरखौ ग्रेप्टार खालामनाय
जाबाय ह्राग पाइसे कृषि भूमि ह्राग मुद उत्पादन आबादथिलिया खमायलांगासिनो आरो आबादथिलि खमायनायखाय आबाद दिहुनथायाबो माव दिहुनथायाबो खमायलांदों बे आरो बेनिफ्राय मोनसे जाबाय मा सेवा निर्देशावली ये बंचित करिब बाक्सा नलबारि विद्यालय एकांश मेधावी शिक्षार्थी सेवानि जी माबा बिथोन बा डिरेक्शन बेहाय जि नुदों ते बाक्सा नलबारिनि गोबां स्कुलनि मेलेम गोनां गथ'फोरखौ खैफोदाव खोख्लैगोन बिसोरखौ बंचित खालामगोन बे इनिफ्राय बुंनो घरे पथारे एकाकार होई उजलिसे रहार पूर्णिमा रहानि बै आइजो पूर्णिमा जायो माने गावनो हालेवो गावनो समस्त खालामो नखरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बिमा बिफा बेमारि नैबे आरो दा मावगासिनो दं बियो बेनिफ्राय ओरैहाय जाबाय शुटिंगर बेर्थता थाकी मेरी सिन्धु मनिकार जयजात्रा शुटिंगाव जेनबाय दुगाथारमोन भारतआ दा बेखौ फांथेनानै लाखिनो थाखाय मेरिकम सिन्धु मनिका मोननि मा जयजात्रा बिसोरनिखौनो नायनानै जोङो भारतारिफ्रा गोजोन नांसिगोन आरो बे खोथाखौ बुंदों पिस्तलर कारिकरि बिजुतिर मूल्य देबलगा हल मनु फाकेरे सिलायाव मा जादोंमोनथाय बे सिलाय गाज्रिनि थाखायनो मनु भारेकर जोंनि भारतारि आइजो गेलेगिरि सिलाय गावग्राया जेननांबाय बे खोथाखौ बुंदों इनिफ्राय भारतर पुरुष हकी दलर हसनीय पराजय जेनबाय अस्ट्रेलियानि आखायाव भारतारि हौवा हकी दोलोआ आरो मा जाबावनो जे दिनैनि जि आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि रादाब फरायनाय बेखिनियावनो फोजोबबाय समनिबो आंखाल जे जोबथारनायाव आं बुङो नोंथांमोना 9 बाजिनिफ्राय बे रादाब बिलाइनि गाहाय रादाबफोर फरायनायखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव नायनो मोनबाय थागोन सानफ्रामबो बेखौ नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय जोबथारनायाव आंनि गोरबो सिंनिफ्राय जे मोजां मोननाय सिबिनाय आरो हामलायनायखौ बावनानै एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।